बेखौ सालायदों। नोङो बे फरेनाव बेरायनो थांबाय, नों खौथि थाखानि एखेबारे गारि घरा लायै गिदिंबाय जोंनि मानसिफ्रा बिरादनो दामि दामि एखेबारे। दा बेरायनाय थांनाय बेखौ नों मबाइलाव नुयो, नोङो फेसबुकआव नुयो। दा बेखौ नुबाय रायजोफ्रा, होमबाबो जोंबो मोननांगोन ना। बाथ्रायाथ' बेनो जाबाय। दा अब्ला सोर लाय होदों फालाय? लायखौ सोर होदों? दा जों सोरखौ दाय होनो? दा बेफोर जिनिसा जागासिनो दं। दा बेखौ जों कन्ट्रल खालामनांगौ, बेबायदि जानो नाङा। आरो मोनसे जों लुबैदों मा, बिटिसिखौ जों मोजां सासन खालामलांथों, मोजां दैदेनलांथों बिटिसिया, जों बेखौ लुबैदों। आरो जों लुबैदों अन्त'थ' एबारनिफ्राय जोङो माने मोनसे बुजिनांगोन, जों एबार बिटिसिनि डेभेलपमेन्टआ गामि सिंनिफ्राय फैथों। गोरिब गुन्द्रा जेराव थायो, बे गोरिब गुन्द्रानिफ्राय डेभेलपमेन्ट खामानिखौ लाबोथों। आरो बे जेब्ला डेभेलपमेन्ट खामानि जायो, बे डेभेलपमेन्ट खामानिफ्राव बे गोरिब गुन्द्रानि जायगानि मानसिफ्रानो मावनानै जाथों। सोरबा कन्ट्राक्टार मावदोंब्ला बिसोर लाफानानै मावथों। गरफा गरनै फैसा मोनदों बिसोर, आर्थिक अबस्था बिसोर जौगाखांदों। जों बेखौ जों लुबैयो आरोखि। खिन्थु बे ओरैनो बे बेयाव थानानै सोरबा इएमजों गिदिंफानानै, सोरबा चिफजों गिदिंफानानै, सोरबा एमएलए, सोरबा गिदिंफानानै बिसोरनो खामानि मोनजोबनांगौ, बिसोरनो जे मावजोबनांगौ गासैबो, बिसोर गोरिब गुन्द्रा जेबो माने माबा गैया, मा जागोन बेलाय? बिदिजों नों माबा रायजो सासन खालामगोन? बेबायदि नों समाज दैदेनगोन? समाजा बिदि मोजां जागोन? दा जों बेफोरखौ जों खोब लुबैयो आरोखि। जों गोसो गोरबोजों लुबैयो। ओमफ्राय जाथिनि जायनाखि खामानिफोर दं, जाथिनि जेंनाफोर दं, बे जाथिनि जेंनाफोरखौ जाहाथे बिटिसिया माने नायलाङो, जों बेखौ लुबैयो। बिदिनो हा हुनि जेंना दं गोबांनो, दा हाग्रा बंग्रानि जेरै प्रब्लेम फैदों, बेफोरखौ जों बोरै समाधान खालामनो? रायलाय रायलाय, बयजोंबो रायलाय, बयखौबो लिंहरना रायलाय। खिन्थु रायलायनोबो जों जुदि मोनलायलायाबा, जोंहा जुदि जगाजग गैलायलायाब्ला होमबालाय माथो जाबावनो? दा जोंनाव जगाजग लानोब्ला जों बे चिफजों थाफाग्रा माखासे मानसि, बेफोरनावसो खबर लाग्रोनो गोनां जायो। बिसोरो जुदि बिसोर मोजां बुङो ना गाज्रि बुङो, जोंथ' मिथिया। चिफ सारा गैयालै नै, बिदि खबरखौ मोनो आरोखि। चिफा गैया, बबावबा थांदों। दा बेबायदि जों लुबैयो, जों मोजां बयबो सावरायनानै जाहाथे एमिकेबोल माखासे प्रब्लेमफोरखौ जोङो समाधान खालामनो हायो। दा खिन्थु बेजों थाफाग्रा मानसिफ्रा जुदि बेखौ जुदि मनिटर खालामोब्ला, चिफखौसो बिसोरसो मनिटर खालामोब्ला, दा चिफा बेजोंसो मनिटर खालामजानांगौब्ला होमबालाय मा जाबावनो दालाय? होमबाथ' जानाय नङा जेबो, बे अबस्था जागोन आरोखि। आं बेखौनो खावलायो, जाहाथे बिटिसिखौ मोजाङैनो बयबो सापर्ट खालामो, बयबो मोजाङैनो सहाय खालामो, मोजां सासन खालामलांदों, मोजां खुंलांदों, जों बेखौ लुबैयो।